रामचंद्रकाट विधानसभा केंद्र में बिसिंग तंगनाय जो तो ताको बुकुक सुनो कैसा कक खस्ताना नमुसुंगो खना 19 तारीख अक्टोबर 2025 साल मारी सालो चीनी बाजालबारिनी पंचायत बुसकांगो अब लामा किनारो आरो कैसा मकलनी कैसा शिबिर रुंगनाय ओ मकलनी शिबिर आगरतलानी मकल नाने डॉक्टर स्पेशलिस्ट फाइनाय कोनो पैसा नांगला रां नांगेवैनो मकलनी फुनुगै मानाय मकलनि बेमार फुनुमानाय मकल बुवार बारि तंखाखाय बिन ऑपरेशन खायनानै नां तंखाखाय अबरबो आरो सेब रिजांनाय ता मकल नायै बिनि चश्मा नाखाय चश्मा रिजांनाय बिथि बारायरो रिजांनाय नेके अमते हायखाय खना फुं 11 नि सिमि सारिकनि 4टा पर्यन्त आरो मकलनि डॉक्टर बर फायनाय नायफैनाय काय आबुनि बागै ना आंक चारनानै मुसुंगो चिनि रामचंद्रकाटनि जत्त ताकु बकक जारा मकलनि बेमार ताबुक टंग टंगनाय नरक जतना खना फायदि दाति न फायि मकलनि फुनुक फायदि नों मकल ताम बेमार दं अब नायजाक फायदि कोनो पैसा नांगला ताय नों मकलनि जुदि ऑपरेशन खायनानै नांखां थाखाय आबो बरक जतन व्यवस्था खालायजानाय आं निजे एमएलए नंनि रामचंद्रकाटनि आंगो तंनाय ताय गोबां मानसिनि सोशल वर्कार खना तंनाय जाहाते काय चिनि बररक न गानाव न सेपान्टन आबुनि बागैना आं डॉक्टर बय सालायै अ सेपनो तुबि फायका नर मकल नायजाक फायदि पैसा नांगला जतन न हामबाय खुलुमका।